खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 अक्ट'बर 2023 बारायजाय मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि करिमगन्जआव कंग्रेस हान्जानि सासे लाइमोन मावथिखौ एबिभिपि एबा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनि सोद्रोमाफोरा गोबुवासारजों गाग्लोबनानै बेनिफ्राय 27,000 रांखौबो लुथिदों। गाग्लोबजानाय कंग्रेस हान्जानि मावथिनि मुङा जाबाय जयप्रकाश दास। जयप्रकाश दासआ कंग्रेस हान्जानि युथ ज'द यात्रायाव बाहागो लाखांनायनि उनाव न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों आरो बे जाथायनि सायाव प्रकाशआ पुलिसनो केस होनाय जाबाय आरो थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनानै एक्सन लानो थाखाय खावलायनाय जादों। गिथाव बाथाव बम ब्लास्ट जादों आरो बे जाथायाव गोबां सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। बेंगालुरुआव गंसे बमा बानायग्रा फेक्टरियाव हरखाबै गिथाव बाथाव अर खामनानै ब्लास्ट जादों आरो बे जाथायाव गासै 9 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। जेब्ला मावथिफोरा बमानि कार्टुनखौ आनल'ड खालामगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। नाथाय गिबियाव बे अरा माबोरैहाय खामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। उनाव कर्नाटका रायजोनि डिपुटि चिफ मिनिस्टार बिथाङा जाथायसालियाव थांनानै नायबिजिरहैनानै थैनाय नखरसेयाव 5 लाख रांखौ फोसावनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटीनि गणेश मन्दिर लामायाव सासे मानसिखौ बुथारनानै गारना गालांनाय थासारियाव बोखांनो हादों। सीसीटीवी केमेरायाव सेबखांजानाय बायदिब्ला गंसे बाइकजों सासे दुथां सुबुङा बे थैनाय मानसिखौ खानानै बुद्रुनानै लांदोंमोन। नाथाय बुथारग्रा मानसिया सोर बबेनि बेखौ दासिमाव मिथिनो मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नुनमाटी पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरि बुथारग्राखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै रादाय होनाय जादों। हारियानानि कुंडिल मनेसर पालवाल एक्सप्रेसवेआव गंसे ट्राकआ गुबुन गंसे ट्राकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै 4 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय उदय सान 42 बोसोर बैसोनि, प्रेम सान 34 बोसोर बैसोनि आरो महेन्दर 28 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया जाबाय सुनिल 31 बोसोर बैसोनि। गुलि गावग्लुंलाबायदों। आसामनि सनारनि सिङाव थानाय कानुबारी साहा बागानाव हरनि समाव खाबु लानानै सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा गुलि गावनानै खारखोमालांदों आरो 2 साहा बागाननि मावथिफोरा बे जाथायाव गोब्राब जोखोम जादों। फायारिं खालामनायखौ गिनानै खारला खारसि जानाय समाव 2 साहा बागाननि मावथिफोरा जोखोम जादों। बिसोरनि मुङा जाबाय दान्दु माहाली आरो सुरेश मुन्डा। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। जोंखौ जोबथेसालियाव हरनायनि मेन कालप्रिटआ सोर बेखौ जों दिनै जेबो बुङाखै। नाथाय आं बेखौल' बुंगोन, आंनि निउसखौ, आंनि प्रेस मिटखौ, आंनि संफोरखौ, भिडिअफोरखौ बा पेट्रियटिक सं एलबामफोरखौ सोर एडिसनेल एसपिनो सोर हरो बेफोरखौ आं सम्पुर्ण मिथिगौ। वाट्सएपआव सोर हरो बेफोरखौ आं सम्पुर्ण मिथिगौ। नाथाय मोनसे मोजां सम दङ, बै समा सफैब्ला गासिखौबो बुंनाय जागोन। नाथाय आं बिदिनो दंथ'यो। गाज्रिनि बदलै आं गाज्रि राव होनना बुंनो गोसो गैया। माने नोङो गाज्रिजों दाजेन, नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन। दिनै अक्ट'बरनि 9 तारिख जोंनि बिसारनि दिन दङमोन, खिन्थु जों एटेन्डल' जानांदों। फैदोंना फैयाखै बेखौल' नायदों, जेबो गैया। जों सानदोंमोन दिनै माबा मोनसे जागोन, नाथाय इयुन समफोराव आरोबाव बिदिनो बिसाराव फैबावनांनायनि मोनसे पर्यायाव थाहैबाय। थिग दं, जेबो नङा, जोङो बिसाराव फैगोन। मेन्टेलि हिसाबै मोनसे टर्चार होनाय बा मानसिखौ खस्थ' होनाय बेल' बुंनांगौ जेबो गैया। बिसाराव मा दङ बेखौनो जालांगोन। दिनै आं रायजो राजाफोरनो नोंथांमोननाव बेखौनो मिथिहोदों आरो दाखालि आं फेसबुकआव होखादों आंहा दिनै बिसारनि दिन होननानै। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों आरो। नोंथाङा जे जोबथेसालियाव हाबनांबाय, सोरनि आखाइ दं होननानै नोंथाङा सानो आरो दिनैसिम जेबो खुगा बेखेव? आं जे दिनै बा आंल' नङा, आंजों आरो 2 बेक्ति दंबावो, हितेश सार आरो दावराव देखेब सार। जोंखौ जोबथेसालियाव हरनायनि मेन कालप्रिटआ सोर बेखौ जों दिनै जेबो बुङाखै। नाथाय आं बेखौल' बुंगोन, आंनि निउसखौ, आंनि प्रेस मिटखौ, आंनि संफोरखौ, भिडिअफोरखौ बा पेट्रियटिक सं एलबामफोरखौ सोर एडिसनेल एसपिनो सोर हरो बेफोरखौ आं सम्पुर्ण मिथिगौ।
WhatsAppआव सोर हरो बेफोरखौ आं सम्पूर्ण मिथिगौ नाथाय मोनसे मोजां सम दङ बै समा सफैब्ला गासिखौबो बुंनाय जागोन नाथाय आं बिदिनो दंथ'यो गाज्रिनि बदलै आं गाज्रि राव होनना बुंनो गोसो गैया माने नोङो गाज्रिजों दाजेन नाथाय गाज्रिखौ मोजांजों फेजेन आंनियाव बे मटिभ दङ बेनिखायनो आं दिनै जेबो बुंथ'वाखै केस थाखानाय हिसाबै गभर्नमेन्टखौ सोंखारिबाय थायो नोंथाङा गिनाय फैया नामा गिनांगौ आंहा जेबो गैया रुलिं गभर्नमेन्टखौ बा सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय बुंनाय लामा दिन्थिनाया दिनै जानतानि खामानि बा रायजोनि खामानि बेयाव आंहा जेबो गिनांगौ गैया अब्लाबो जुदि आंहा गिनांगौ दंमारोब्ला जायफ्रा दिनै खुंथाय गोहोआव दङ मासियाव जायफ्रा दिनै जिरायनानै दङ बिथांमोनखौ बुंनायाव आंहा जुदि गिनांगौ दंमारोब्ला जाय लिडारफ्रा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि लिडारगिरि बा मासियाव जिरायनाय दङ बिथांमोना आंनिख्रुइ बांसिन गिनांगौ दङ बिथांमोना मानो गिनांगौ दङ होननानै बुङोब्ला बिटिआर एकर्डनिफ्राय लानानै दिनैसिम गोबां डेन्जार खामानिफोरखौ दिनै मावनानै दोङो जायनि फिथाइखौ दिनै दुलाराय बर' रायजो राजाया मोननो थांगासिनो दङ गमामायैनो आंहा दिनै जुदि गिनांगौ दंमारोब्ला गभर्नमेन्टखौ बुंनायाव आंनिख्रुइ बिथांमोना बांसिन दिनै गिनांगौ जानानै दङ फैबाय थानाय समाव रायजोनि नोजोराव आंनि बिसाराथ' दा सोलिबाय थादों जोबनोसै बारा गोबाव सम गैला बोसोरसे बोसोरनै नाथाय बिथांमोननि बिसारा दासिमबो जुरिजेनाखै बिनिखायनो आंहा गिनांगौ जेबो गैया आं दिनै नोंथांमोनजों बेखौ बुङो दानि इउपिपिएल सरकारा रायजोनि सिगाङाव बुंबाय थायो माने जौगागासिनो दं आरो गोजोन सान्थि जाबाय होननानै बुंगासिनो दं दा नोंथाङा बिनि बिषय मा बुङो दिनै बिनि राइट एन्सारखौ दिनै आं होब्ला दुखु मोनगोन नङा होमबा आं होब्ला दुखु मोनगोन रायजो राजाया होगोन दिनै रायजोआ संकसनिफ्राय सदियासिम दिनै खुसि ना अखुसि बेखौ रायजोआ मिथिगोन थांनाय साननैसोनि आगोल रंजादों मोसादों दल दामदों खेराइ मोसादों मानसिफोरनि मेगनाव गोजोननि मोदै नाथाय एक्सुवेल पिक्सारा मा जानानै दंमारो बिनि फाइनाल पिक्सारखौ नुनो थांगासिनो दङ नाथाय आं दिनै बुङो बेफोरबायदि गाज्रि समा जोंनि बे बर' रायजो राजानि गेजेराव दाफैथों सैथोआ मा आरो बेसेबां डेभेलप जादों बर' रायजो राजाया बेसेबां सेक्युर्डआव दंमारो आरो एक्सुअल दिनै रुलिं गभर्नमेन्टनि मावनांगौ खामानिया मा आरो दिनै आसाम सरकारा जोंखौ मा खालामनो नागिरदों बिनि राइट डिसिसना आरो राइट एन्सारा फैनो आरो बारा गोबाव सम गैला बिनिखायनो आं दिनै बुंदों आंहा गिनांगौ जेबो गैया जायफ्रा दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना रायजोनि थाखाय मा मावमारदों बिथांमोननि पिक्सारा नुजानो आरो बारा गोबाव सम गैला बेखौनो आं बुंदों डेभेलप जादोंना जायाखै आं बुंबा दाय जागोन रायजोआ बेखौ डिसिसन खालामोन थेंक इउ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि